खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी गोजोनथाव खौरां मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ लोब्बा लाखिनानै 13, 14, 15 आरो 16 मार्चआव बिटिआर एग्रिकालचार बिफाननिफ्राय खुंगा सेथि बारि बागान आबाद बोसोरसालिया 2024-2025 दिन्थिफुंनाय आरो बादायलायनायखौ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड'फा फोथाराव खुंफुंनो लानाय जादों। बिटिआर एग्रिकालचार बिफाननिफ्राय खुंगा सेथि बोसोरसालिया बारि बागान आबाद दिन्थिफुंनाय आरो बादायलायनायाव नोंथाङा गोबां रोखोमनि बिबार, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगं, बिफां लाइफां, मैखुन, जाम, जेलि, सस, बायदि रोखोमनि आसार आरो बायदि रोखोमनि जाग्रा मुवाफोरखौ दिन्थिफुंसालियाव दिन्थिनानै बानायनो हागोन। आरो नोंथाङा आबाद फोथाराव बाहायग्रा गोबां रोखोमनि आगजु, सलार, पाम्प सेट आरो बायदि बायदिखौबो दिन्थिनो हागोन। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव आबाद बिथिंनि सायाव लोब्बा लाखिनानै गुवारै सावरायमेल एबा सेमिनार लानाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं आबादारि एबा बादायारिफोरा फैगौ 14 मार्चआव फुंनि 9 रिंगानिफ्राय 10:30 रिंगानि गेजेराव गाव गावनि दिन्थिफुं बेसादफोरखौ लानानै मुं रेजिस्टार खालामनो हागोन। लोगोसे नोंथाङा बे हाबाफारिनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 6003909192 एबा 8472035714 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।